बै फ्लासादां सेरहाबनानै लानांगौ नङा बेटारिया दङ नोंना मबाइला जाया नामा बिदिल' खोनायाथ' नै मोसानो सोलोंग्राफ्रा फैजोब्बाय गोदान लिरफिनबाय ए दे हरसै नै बाथौ सिङाव हाबसै मोसानोसै ओमफ्रायो आं दहायनो नों खोबथेलायगासिनो खोबथेलायबावो आयै आंहा नै बाथौआ फोसाबथाराखैना नै ओंखायनो एसे जायगाया गाज्रि बाथौआ नै जोंना ओमफ्राय नै हला बेयावनो सोलोंगोन जायगायानो हेलौ लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव फेसबुकआव खुलुमनाय जासिहरबाय आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजाङै मोजां दङ आंहाबो दासान्दि एसे मोजाङैनो दंमोन स' दिनैनि ब्लगा जाहैबाय माने जोंना बाथौआव नैबे कनिकाता बाथौ आनसलिकआव बेयाव माने लांदां बैसागु फालिनो नागिरदों नालाय लोगोफोर 12 थारिखआव आरो जागोन ओमफ्राय दिनै 4 थारिख आरो ओमफ्राय जोङो बिदिनो दाब दाब गामिनिफ्राय फैनानै बिदिनो गामि दरसेनिफ्राय अबेनिफ्रायबा सानै अबेनिफ्रायबा साथाम फैनानै बिदिनो बयनिफ्रायबो गामिनिफ्राय फैनानै माने बेयाव जों मोनसे डान्स कम्पिटिसन सोलोंनो नागिरदों आरो 12 थारिखआव माने जों डान्स कम्पिटिसनाव बाहागो लागोन लोगोफोर बाथौनि थाखाय आरो बाथौनिफ्राय आरो बाथौ आनसलिकनिफ्राय ओमफ्राय दा जों बेखौनो सोलोंनो नागिरदों नोंथांमोनजों बेखौनो आं दा शेयार खालामनो नागिरदों जोंनि माने जों मा मा सोलोङो नायलांबाय थादो नोंथांमोना बाथौआव जों मोनफैखाबाय ज' आरो दंसै बैयाव लोगोफोर जा बुरजा दङ आरो बाथौआ सिनारिया जा मोजां ना बाथौआ जोंना
itu hak saudara-saudara hangsina. मोसाखांबाय लोगोफोर नै लोगोफ्रा थाबायलांसैसो गारिबोथ' गैखाया आस्राबारियाबो खाथिसो जाखायोना फैदो माइनाव एसे थाफानो फैदो सना ओरै फै माइनावआ लाजियो आंखौ मानोबा फैदो माइनाव माइनावआ नै थाफायानो मालाय लाजियालै आङो लाजियाहाय मोसानायखौ नायबानो जाबाय नोंथांमोनहा नुखागोन ना हगारखागोन आङो आंनि ब्लगाव ओमफ्राय आब' रिया फैयो नालाय मोजां रिहार्सेल खालामनानै लाखानोसै ओमफ्राय नै बेनाराव बबाव सिथाबगोनथाय आंना नैबेयाव सिथाबनो हागौ आंनि बेनार दाख्लै बेनार बानायदोंना बेयाव मोनसे सिथाबनो हागौ सिथाबना सिथाबा आं मोनथिया जायखिजाया मोननै बानायदों आरो बिनि ओमफ्राय बैनि गेटनि थाखाय आरो दा अबाव सिथाबो नायसै लोगोफोर नोंथांमोनहाबो आंनि ब्लगनि गेजेरजों नुलांबाय थागोन आरो ना लामा गेट मोनबाय नै थाबायलांसै लामाया जा मोजांखा नै गारिया बिराद मोजां मोनोलां बे जायगाखौ ना ओरै बाथौ ओरै हाबजेननाया मोजां जायगाया क्लिनथार नैबेयावथ' बरियाखा माइनावखौ लाफालै माया हा फैदो खेबजाना दहायबानो खेबाखै होनदों नै लोगोफ्रा थांबाय हनै आंनि बिबोनां थांसै लोगोफोर अखानायैनि ब्लग जाफिनसिगोनलाय ना नायफिनदोलाय दिनैना जोबथ'बाय आरो बेनोसै एबार गाबोन मा सोलोंबावो दिनैसो फार्स्ट सोलोंजेननाय मैया सोलोंदों ओमफ्राय मैयाथ' ओरैनो बरन्थ' जाखायाखै मोसानाय सोलोंनाया माने गान एरि बानायबायना लांदां बैसागुनि नालाय एसे खुगा मेथाइसो मोसागोन ना जोङो नै हिन्जाव गोदाना बेनोबो भिडिअ'आ थायानो आयौ नै गारिया गिनांगौलाय जा स्पिडथार थांगासिनो